আঁচনিত আবেদন কৰা মহিলাসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ শীঘ্ৰে মহিলাসকলে লাভ কৰিব 10,000 টকা যিসকল মহিলা আত্মসহায়ক গোটৰ সদস্যই লাখ প্ৰতিবাদ আঁচনিৰ বাবে আবেদন কৰিছিল সেইসকল আবেদনকাৰীয়ে ফেব্ৰুৱাৰী মাহৰ ভিতৰতে ধন লাভ কৰিব মহিলাসকলৰ একাউণ্টত পুনে পুনে সোমাব 10,000 টকা Hello everyone, good evening to all. Welcome back again. माबोरै दं लोगोफोर बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायनानै लानाय जाबाय मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जादों दिनैनि आपडेट्सआहाय जागोन जोंहा बेबायदिनो जोङो आवगोलनिफ्रायनो मिथिबोखानाय आरो सावरायबाय थाखानायमोन ना जिथुनाखि CMAAA तो जायफोरा रिएप्लाइ खालामनो सानदोंमोन तो दासिमबो समा दङ 18 नभेम्बरावनो माने बेबायदि जोबसिगोन आरोना तो जायफोरा दासिमबो एप्लाइ खालामाखै लोगोफोर स' नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन तो थाबैनो एप्लाइ खालामदो आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावनि गुबुन मोनसे आपडेटआ जाबाय जोंहा नैबे आइजोफोरनि ना तो दंफां फुलि गायनाय तो फैसाया माब्ला हाबमारगोन गोबांथार दिन नेबाय आरो दिनैसिमबो फैसाया हाबाखैना तो हाबगोन होननानै जोङो खोनानो मोनगासिनो आरो दासिमबो फैसाया एकाउन्टआवहाय क्रेडिट जायाखै तो जोङो वेट खालामनांगोन लोगोफोर आरो नेनांगोन फैसाया हाबगोन हाबैनि जेबो माने सिन्था गैया आरोना तो बेबायदि भेरिफिकेसनफोरा जाबाय जानांगौ निश्चय तो आरो जानानै जोब्बाय बिनि उनावहाय दा फाइनालि फैसायाहाय एकाउन्टआवहाय क्रेडिट जासिगोन तो जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय जायफोराहाय बेबायदि एकाउन्ट्सफोर खुलिदोंमोन ना तो बे एकाउन्ट्सफोरावहाय बेबायदिनो रांफोराहाय क्रेडिट जागोन आरोना 50% कमप्लीट হৈছে আমাৰ মহিলা আত্মসহায়ক গোটেও এতিয়া 10,000 টকাকৈ বেংকত পাই যাব আৰু মাত্ৰ কেইটামান দিন ৰখিলে সব গ্ৰুপৰ মেম্বাৰে 10,000 টকা কৰি বেংকত পাই যাব ইয়াত সেলফ হেল্প গ্ৰুপৰ মহিলা কিমান আছে হাত দাঙক SHG মহিলা কিমান আছে আজি আপোনালোকে ভেৰিফিকেশন কমপ্লিট হৈ গৈছে ফেব্ৰুৱাৰী মাহৰ ভিতৰত আপোনালোকে 10,000 টকা পোৱা আৰম্ভ হৈ যাব मोनमारसिगोन आरोना तो आं एसे क्लिप्सखौ सिगाङावनो होनानै होखादों निश्चय बुजिखाबाय नेनानै थायोब्लानो जाबाय जोङो सम फैनाय लोगो लोगोना बेबायदिनो एकाउन्टआव टुपुंलायनाय माने क्रेडिट जासिगोन आरो तो 10,000 मोनसिगोन दा जायफोरा बे 10,000खौहाय मोजाङै बाहायगोन तो उनावहाय आरो गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि मोननायनि बेवहाय चान्स थाबावगोन आरोना बायदिसिना बेबायदिनो जायफोरा दाउ हांसो अमा बायदिसिना ना फिसिनो थाखाय बेबायदि मोनसे थांखि बा सरकारा अनसुंथाइफोरखौ होगोन लन हिसाबै ना तो उनावहाय बेबायदिनो स्टेप बाय स्टेप मोनलांबाय थागोन आरो तो बयबो मिथिखानाय आं बेखायनो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों बाबा